बानजाय आफादजों आरो जोंनि साहित्य सभानि जेसेबां कर्मकर्ता दं मावफुंगिरिफोर ज' जानानै आरो रायजोफोरखौ लानानै जोङो फैगौ 64थि जे जाहा बर' साहित्य सभानि जथुम्मा जागोन बे जानायखौ जों बोरैहाय मोजाङै खुंफुंनो हायो बेखौ लानानै जों जागायजेनबाय आरो गाहाय माने खुन्थियाखौबो जों गायसनबाय जोंनि बिटिआरनि चिफ मुस्रि प्रमद बर'नि आखाइजों बिथांमोनहा आरो बेनिफ्राय आसाम आयेन आफादनि जायनाखि बुंथिगिरि बिथाङाबो नुजाफैबाय बे सानैनि थुलुंगानाय आरो बिथांनि हेफाजाब होनाय बेजों जोंनि साननाय हनाया थाब जाफुंसिगोन होननानै जों सानो आरो जोंनि आफादनिफ्रायबो जों अरायबो थियारि दंखायो जेसेबांखिनि जोङो सिंसा हाबाफारिनि जे थियारि जानानै थानांगौ बेफोरखौ जोंनि आफादनि मानसिफ्रा मावगासिनो दं आरो जों आसा खालामदों जे बिराद मोजाङै जानानै थांगोन रायजो राजाफोरनि जा थुलुंगानाय बा बिथांमोननि जा हेफाजाब बेखौबो जों गोसो मोदोमै नुनो मोनबाय बियो ओरैनो जोंनि सरासनस्रा जथुम्मा जानाय नङा मानो होनना बुङोब्ला जोंनि हाबाफारिनि गेजेराव जोंनि बर' गस्थिनि गेजेराव बाय बाहागिफ्रा जोंहा भारतनि अनगाबो गुबुन जायगायावबो दङ आसामनि अनगाबो गुबुनाव दङ बेफोरखौबो लिंहरजोबनानै जों बेयाव जोंनि गोसोफोरखौ जों एक्सेन्ज खालामलायनाय बाथ्राखौ सिन्था खालामदों आरो बेल' नङा जोंनि बाथ्राखौ जेन' भारतनि सरकाराथ' मिथिबायानो भारतनि अनगाबो गुबुन हादोराबो जेन' मिथिनो मोनो बेनि थाखाय एम्बेसाडर 10 अन्तत' खमावबाबो 10 माने 10 एम्बेसाडरफोर लिंहरनाय जादों आरो जोंनि जेसेबां गोरों गोरा बेफोरखौबो जों लिंहरजोब्बाय थुनलाइ सिबियारिफोर आरो बेनिफ्राय जेसेबां जोंनि समाजाव माने जोंनो भान्दारि होदों अफिसनि लाइनाव गिदिर अफिसार जालाङो जों बिसोरखौबो बावनो हाया मानोना बिथांमोनाबो खें सालियायैबाबो हारिनि हाबाखौ मावदों बेनिखायनो आं सानो बे ओंथि गोनां जागोन बे माने जोंनि डिमाकुसिनि जा जथुम जागोन आरो नोंथांमोननिफ्रायबो हेफाजाब लुबैनानै मिडियानिफ्रायबो बेखौनो आं बुंबाय रायजो राजाखौ जोंथ' खावलायखाबाय हाबाफारिखौ जों खावलायो अरायबो आरो बे उदालगुरि डिमाकुसि बे जायगाया बर' थुनलाइ आफादनि जथुम्मा खुंनायाव गोदोनिफ्रायनो एकदम मोनसे गिदिर बिदिन्थि दिन्थिबोदों जों मिथिगौ 1952निफ्रायनो बे गासिबो रेकर्ड दं एकदम जारिमिनारि आरो बे जारिमिनारि माबाया दिनैबो जागोन होननानै जों आसा खालामो जे बोसोरारि जथुम्मा सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारिजों जानुवारि दाननि 2025 9, 10, 11, 12 डिमाकुसि बे दैमु नोगोराव खुंफुंनो थाखाय थाम-थिम खालामदों दिनै बानजाय आफाद आरो लोगोसे बर' थुनलाइ आफाद आरो बेयाव दुलाराय बर' फरायसा आफाद गासैनि रायजो राजानि बाहागो लानायनि गेजेरजों गाहाय खुन्थिया गायसननायनि हाबाफारिखौ मावफुंबाय बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा आरो बे हाबाफारियाव बानजाय आफादनि मासिगिरि आसाम बिधान सभानि मानगोनां बिश्वजित दैमारि बिथाङाबो बाहागो लादों এখন এসকৰ্ট গাড়ীৰ চাবি হেৰাইছে যদি কোনোবাই পাইছে এই চাবিখন ঘূৰাই দিব কাৰণে অনুৰোধ জনাইছো बर' थुनलाइ आफादनि আমাৰ অতিথিৰ এসকৰ্টৰ গাড়ীৰ চাবি হেৰাইছে যদি কোনোবাই পাইছে आरो गोबां চাবিখন ঘূৰাই দিব কাৰণে অনুৰোধ জনাইছো बिथांमोना बे हाबाफारियाव मैखोमै बाहागो लानानै गाहाय खुन्थिया गायसननायनि जि हाबाफारि दंमोन बेखौ मोजाङै जाफुंसार होबाय मिजिंथिदों आनान गसाइनि अननायाव बे सानब्रैनि हाबाफारिजों खुंजानो गोनां बर' थुनलाइ आफाद जे माहारियारि आफाद आरो मोनसे गार्जेन आफाद बिनि जथुम्माया गाजा गोमजायै रायजो राजानि मदद बयबो हारि हारिसाफोरनि मददनि गेजेरजों गोगोमैनो जाफुंसार महर मोनगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोंनि उदालगुरि जिल्ला कमिटि डिमाकुसि आन्सलिक कमिटिजों लोगोसे गासै आन्सलिक आरो मिरु आफाद जोंनि गुबुन गुबुन जिल्ला आफादा
बेयाव मैखोमै बाहागो लागोन आरो बानजाय आफादखौ बा बर' थुनलाइ आफादखौ जि लेभेलाव मदद होनांगौ जोङो गासै बिथिंनि श्रम दाननि गेजेरजों भलन्टारि सार्भिस होनो थाखाय जोङो थागथियारि जानानै दङ। मिथिनो मोन्दों जोंनि थुनलाइ आफादनि दैदेनगिरि बिथांमोना फोरमायदों, बानजाय आफादनिफ्राय फोरमायदों जे बांलादेशनिफ्राय, नेपालनिफ्राय बा नोङो गुबुन गुबुन जायगानिफ्राय बे थुनलाइ आफादनि जथुम्मायाव बाहागो लाफैगोन आरो गुबुन गुबुन देशनि जायफोर एम्बासादरफोर दङ, जायफोर हाइ कमिसनारफोर दङ, बिथांमोना अलरेडि कनसेन्ट होबाय। भारतनि जाय सोलोंथाइ मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधान बिथांखौ लिंनो थाखाय बिथांमोना थाम-थिम खालामदों। आसामनि गिबि मन्थ्रि, सिक्किमनि गिबि मन्थ्रि, मेघालयनि गिबि मन्थ्रि आरो आसामनि गभर्नर, छत्तीसगढ़नि गभर्नर, गोबां गभर्नरफोरखौबो बे हाबाफारियाव अलरेडि बिथांमोना हांख्रायबाय, कनसेन्ट होदों। आङो बे जथुम्माखौ माहारिनि मोनसे जारिमिनारि जथुम्मा आरो हारिनि जिखिनि थामोन्था रैखाथि, बर' राव, बर' थुनलाइ, बर' मिडियाम, बिनि जेंना जेंसि आरो गोदान माखासे थांखि बिथांखि जों आजावनांगोन, जायनि गेजेरजों बर' थुनलाइनि जि मोनसे मानदान्दा बेखौ जोङो गोजौ लेभेलाव लांनायनि जिखिनि बेयाव सावरायनांगौ दङ, डिसकासन खालामनांगौ दङ, डेलिगेट हाउसआव बेयो मोजां जायगा मोनगोन। बर' रावा 90 सिडिउलाव नेसनेल लेंगुवेज हिसाबै रिकगनिसन मोननानै दङ आरो आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै बियो दिनै मासि आवग्रिनो हाबाय। बिनि अनगायैबो बर' रावा जे गोजामनिफ्राय गोजामसिन राव, बर' हारिया जे बिनि थागिबि, जों बिनि सन अफ दा सयेल। दा बेखायनो बेसेबां रोजा बोसोरनिफ्राय बर' रावा बाहायजेनजादोंमोन, बुंनाय राव हिसाबै, लिरनाय राव हिसाबै थुनलाइया सोरजिजादोंमोन, बिनि सायाव सं दाननानै मोनसे जारिमिनारि मोनसे सं दाननायनि हाबाफारिनि फारसेबो जोङो डेलिगेट हाउसआव सावरायनो हागोन। बर' मिडियामनि जेंना जेंसि, बेयाव गुन गोनां सोलोंथाइ लाबोनांगौ, भेन्सार स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ, फोरोंगिरि थिसननांगौ, जोंनि आनजाद बिजाबनि जिखिनि थासारि, जिखिनि जेंना जेंसि दङ बेखौ सुस्रांनायनि थाखाय जोङो गोख्रोङै बेयाव लामा दिहुननो हागोन। आरो बर' थुनलाइ आफादनि जथुम्मा होनना बुङोब्ला बयबो लोब लोब बाहागो लाफैयो आरो फ्राय 5,000नि बारा बेयाव डेलिगेटफ्रा बाहागो लाफैगोन। बे मोनसे माहारिनिनो मोनसे सिगनिफिकेन्ट जथुम्मा। आङो गासै आसाम नाङै बिटिआरआव थानाय, बर' कसारि काउन्सिलाव थानाय, आसामनि गुबुन गुबुन खना खनला, भारतनि खना खनला थानाय बयखौबो बर' फिसाफोरखौ लोब लोब फैनानै बर' थुनलाइ आफादनि बे जथुम्मायाव मैखोमै बाहागो लाफैनो थाखाय दिनैनि बे गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै आङो खावलायबाय आरो बयखौबो हांख्रायबाय। गोजोन्थों।